जोंनिजों माथि होनानै माबानांगोन बेनिफ्राय सेक्रेटारिखौ गानहोग्रो एसेबाबो दे फारि गानलांसै मुगानि साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय ओमफ्राय दिनैनि जि आपडेट बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय एसे फोरमायथिनो गोसो जाबाय। बेनो जादों जाहैबाय एमपि इलेक्शननि उनावहायबो एमपि इलेक्शननि रिजाल्टनि उनावहायबो दिनैहाय बिपिएमआ जेनदोंब्लाबो दिनैहाय माने इउपिपिएल एबसुनिफ्राय माखासे लाइमोनफ्रा बिपिएफआवहाय जइन जानायखौहाय नुनो मोन्दों ससियेल मिडियायावहाय। ओमफ्राय बिपिएमनिबो इउपिपिएलआवहाय थांनायखौहाय नुनो मोन्दों आरोखि ससियेल मिडियायावहाय। दिनै लाइमोनफ्रा 13 जनसो बेफोरबादि माने जेम्स सार ओरै निसिमा आन्चलिकनि मानसिफ्रा ओरैहाय जेम्स सारजोंहाय माखासे लाइमोन सेंग्राफ्रा जेम्स सारजोंहाय मोगा मोगि जादों बा जइन जानायखौहाय नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखाबाय। नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। हामबायसै, थेंक इउ। नोंसिनि सायावनो गासिबो जोंथ' बोरायगोन सानसे समाव फैनांगोन बे संसारखौ सोरखिनो जायगाखौ सोरनांगोन खबर हागोन स्लगान होजागोन नामा? BPF long live, long live, long live. BPF long live, Long live, long live. James Busumutari long live.